इयो लावखौ सुयो आरो ना ओमफ्राय बे मानि थाखाय हाबो जेनेबा ना लाइट दोनदो नामा इयाव साफा जायोब्रा मबाइलाव मन्दिरा स्रां स्रां नोगोद मोजां मोसौ गलिया हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय ससे खालामो बयबो मोजाङैनो दङ आंबो दासान्दि मोजाङैनो दङ ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ माने जोङो दिनैहाय जोंहा न'निनो मानसि खुरमा जायो आरोना लोगोफोर दायो माने प्रेगनेन्ट नालाय बेखौ जोङो जाहोनो थांगोन आरोना सिगां नोंथांमोना सोरबा सोरबा मिथिया आंनि भिडिअआव आंखौबो सिगां टाइमाव प्रेगनेन्ट टाइमाव बयबो जाहोनो फैयाखै होमबा थिग बिदिनो जोंबो दायो थांनो नागिरदों आरोना आंखौ बियो गोदो जाहोफैखादोंमोन आरोना ओमफ्राय दायो जोङो बेखौ जाहोनो थांनो नागिरदों आरोना लोगोफोर स' नोंथांमोनानो आंजों नायलांबाय थादो आरोना लोगोफोर आङो जाखिनि भिडिअ खालामनो हायो बेखौनो नोंथांमोनजों एसेबाबो शेयार खालामसै आरोना लोगोफोर नै दायो आङो फुङाव जानो थाखाय ओंखाम संदों ओमफ्राय बेयाव आलुबो रुफाखाबाय आरोना ओमफ्राय आं न'आवबो सिबखानोसै डाइरेक्ट ओमफ्राय मामिखौ आइया लादों आरोना ओमफ्राय आं बेयावनो थाब थाब न'खौ सिबनानै लाखानोसै बेनि उनाव ओंखारसै आरोना लोगोफोर थाब थांगोन ओमफ्राय आइयाबो दा बाजाराव थांगोन नालाय बेदर आरि लायनांगौ ओंखायनो आङो दायो मामि गैयियावनो न'खौ थाब थाब सिबनानै लाग्रोनोसै आरोना स' नायलांबाय थादो लोगोफोर मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो थ'दो बिदिब्ला आंजों लोगोसे आं भिडिअखौ डाइरेक्ट देलायखांबा खालामसै आरोना लोगोफोर दायो जोङो एसे ओंखाम जानानै लानोसै डाइरेक्ट ओंखारनानै आं भिडिअ लाखानोसै आरोना लोगोफोर थांसै दा आब'जों थांदो नोंहा आब'जों जों लांफाला नोंखौ ओइ सेन बोनायाबो जायाखै बेना नाना गैया आथाना फोथो थांसै थ'नोलै आंखौसो थाथालायबावो नै ओमफ्राय सिदा सिदि सफैनानै फिसाजोआ दसे गेलेनानै उन्दुबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो दहाय भिडिअ लानो हादिया आरोना आंबो माने ओंखाम संनायाव एसे हेल्प खालामबाय नालाय माने आं सङाखै आङो माने हेल्पार जादों आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो भिडिअ लायासै आरोना ओमफ्राय आङो एसे हेल्पार बिदिनो हालु हाला सुलु सुला सुना होबाय आरोना लोगोफोर देलु देलानो ओमफ्राय दायो होखांजोब्बाय ओमफ्राय मामियाबो उन्दुबाय आरोना लोगोफोरनो ओमफ्राय आइमोना मोनसे न'खराव थांबावदों आरोना बिसिनिनो जों थांनायनि बिदा फंबायनि न'खर नामा इसानाव थांदों आरोना जोङो आइ आब' आंल' फैखादों आरोना साथामजोंल' मामियाबो स्कुल दं नालाय हासबेन्डआबो स्कुल दं बाबायाबो ओंखायनो जों साथामजोंल' फैदों आरो ओमफ्राय दा आइजों आब'जों मोनसे न'खराव थांदों आरोना बिसानिनो जोंहा बाबायानो जायो आरो बेबो ओमफ्राय नै बिथिं संनाय खावनाय सोलिगासिनो ओमफ्राय नै बिथिं संनायावसो आं भिडिअ लाबाय आरोना दहायनि हालु हालाफोराव फार्स्ट संनायफोराव भिडिअ लायासै बिथिं संबाय थानायाव लाबाय आरोना आं बांद्राय लानो बायोहाय लोगोफोर भिडिअखौनो बांद्राय माने थाब थाब मावग्रोनो लुगैयो आरोना नै अनलाया जि मोजां गोजानो अनलाजों दाउ बेदरजों गोथाव मोदोमथारबाय अनलाया नै उना आग्लायबाय ओइ नैबे माबासो मा होनोमोनलाय लावजों ना खर'जों खारै एबाव गैया ओइलाय अमाया नै आरो जाखांबायसो जोङो जाखांनासो खोन्थाबाय एसे साखिगोर नांगोन ना दंबावसो बानलु बाथोन देबावनोसै दुन्दियाजों अनलाखौ खालामबाय आइया आथिं मैगं बागाना मालाय नै बान्दा कफि दुन्दिया बारि खाथि ओरैजाय दुब्लि खाथिथार नै ओमफ्राय न'आनो आथिं बना जि बुरजा दंखायो ओइयावबो लाव फिथाइ दङ नै लाव फिथाइया नै बिराद गिदिरबावसो लावआ नै आयौ मा बेगर मा हा मानो दोनदो ओमफ्राय बेखौ बिदि दोनबा एम्फौआबो हाबनानै थाबाय नै एम्फौआ नै
इयो लावखौ सुयो आरो ना ओमफ्राय बे मानि थाखाय हाबो जेनेबा ना लाइट दोनदो नामा इयाव लाइट नङा मोनसे मुलि दोङो इ मुलिया बोयोनो ए एम्फौखौ बोबाय बियो हालाहां दिनैसो मिथिलायबाय आंहा गोदान मुवा मेरला लाव फिथाइ दं नै गोथावथारबो दानि नाजों एवदों बेखौनो जि मोजां गेब्लेखादों लाव फिथाइया खारखाबावबाय सासेया लाव फिथाइ नै माखासे सेवबायबो ओमफ्राय बाखि सेवबाय ओइ मा बेगरलै माबा बेखर बेसर बेसर बारिया हयथिंबो दङ बै बेसर बागाना सोरनि बेलेगनि ओमफ्राय दैमाया अबेथिं ओमफ्राय नोंसिनि फख्रिया बैनो खोमा दायो ओंखाम जाखांबाय लोगोफोर आं भिडिअ लाबाय थायासै नै दायो बिसिनि साइडखौ देखायबाय न'खौ देखायनोसै एबाराव मोजां नुगोन बेयो एफा गुवारनो न'आनो बिलाइया साफाथारनो मा इयो माबा मा होनोमोनलाय लेसु बिफां फैनानै थांसै दे थांसै ना बा मन्दिरा मोजांथारनो मन्दिरा स्रां स्रां नोगोद मोजां नङा जायगायाबो सान्दुं थिं थिं जि मोजां नाङो स्र'नो नानि साइकेल सालायनाया आजाखौ थिखानोसै आंहा राजाया र' मामि Salay di. Nah, abo nih mami, abo nabi ya, bi abo, apa ya? Ada, nah, ada, sampai bi abo nih, abo nih, oh abo bi, sampai bi ada, ya abo. Ibu ada deh, ibu ada, ada saya, iko abo, iko ada. Yang bam जानायखौ एसे लानोसै नोंसोर सानैखौ आयौ हनै बला गोसाथार दे मोजां गेलेदे आजा दे आयौ आयौ बाहाय जोंना मोसौ गलिया बैसांसो नै गाखोनानै ओरै थांनांगौ गोजौ मोसौनि गलियानो बोरमाया नै गोलैगोन राजा गोलैगोन दे आयै नै मोसौ गलियाव बोरमा फिसाखौनो जि मोजां लायबाय नालाय आयै दादा होन दादा हो थ'
दे फट' थिखोनो फै औ जायो जोंना फोलाफोथाम फै फै दे खेबफै सोर साफा जायोब्रा मबाइलाव हाथाय जानो दे था होमबा दे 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 आयै बाबा था दे था दे दे अ बाबाखौ थिखोबायथ' ओमफ्राय जोङो दायो फैबाय आरो ना ओमफ्राय नै दहाय आइमोन फैनाय न'खराव हाबबाय आरो ना बेबो जोंहा दा जों दहाय थांनायनि बिदा फंबायनि न'खर आरो ना लोगोफोर ओमफ्राय दहाय आइमोन फैदोंमोन ना ओमफ्राय आं फैयाखैमोन नालाय ओंखाम ओंख्रि संनायाव थानायखाय ओमफ्राय दायो आंखौबो आइमोना न' खोन्थालांनानै न'आव बिसिनाव लाबोफिनबाय आरो ना लोगोफोरनै ओमफ्राय नैबे थास'खौ आइमोना दहाय खादों जाहैदों आइमोना बुहुद माबा मैगं खादों आरो ना लोगोफोर बिसिनाव दायो न'आव थांबाव खोन्थाहैनोसै आं दहाय भिडिअ खालामनो मोनासै ना फैफानो मोनैखाय ओमफ्राय दायो नै आं दायो खिन्थानोसै मा मा मैगं दङ आइमोना दहाय खाफैदोंनो बेयावनो इसिनाव फैदो मस्थ' थास' दङ ने थास'आ दै लोमगोना लोमा बेयाव दै लोमगोना लोमा मैगं बागाना बिसोरनाबो मैगं बागान दंसोयो ओरै दै अ जोंहाबो दङ गामियाव मामि सोरजों बामजादोंलाय आत्ताजों गारिया अबस्था गैला फैदो फैदो मा आथाजों थादों मोजां मोनथारदों जायो थादो नै लोगोफोर जोङो दायो न'आव मोनफैबाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय आं दायो मा मा मैगं मोनबोखो न'खरनियावबो मैगं मोनबोबाय आरो ना लोगोफोर जा बुरजा नायलांदो नै ओइ मा गोजायालाय मैगं मोनबोनाया नै जोंहा आलासिनिफ्राय खारजियानो दुलुर दुलुर साफाथार नै आमनो खारजिखौ जाजायो नामा नै बेयो फान्थाव खारजि आयै नैबे मा आयै इयो खुदुनाया ए बिदि फिसा फिसाखौ लाइ लाफा दंजोबो बेयाव लागायजोबनाय लाफाबो दङ नै आव लाफाया नै होबोजोंनो मोनसे जाखांनानै गथ'आ गोदोलायनायालाय आयै आव मुलाबो मोनबोदों आंथ' मैगं खानायाव गैया ओंखायनो मिथियाखै आङो मुला ओमफ्राय बान्दा कफि नै ओमफ्राय दहाय थास' नुनाया नै आइमोना बेखौ खानानै लाबोदों नै थास'आ आं मैगं खानायाव फैफेराखै नालाय दहाय ओंखायनो मिथियाखै आङो नै थास' ओमफ्राय नै दहाय आं बान्दा कफि नुनाया ओमफ्रायो पानिलावखौ आं दहाय देखायखादोंमोन ना नै दहाय आयौ बान्दा कफिया एथ' गिदिर गिदिरखा नै पानिलाव माबा कफि बान्दा कफि जाथ' गिदिर गिदिर लावआबो मासिबां साफा नै लावआ मामि नै लावआ पानिलाव जागोन लावखौ आव होनसै पानिलाव आव आमोना मैगं जोंना बुंफैलायबाय नै मा खेसें खुसें उन्दुथाराखैबो जुनायानो खारनो रोंला बेना जुनायानो खारनो रोंला संखरि मेथाइ नागिरफैदोंलाय जोङो बहा थांखोबा बाबा संखरिया दंना गैलामोन
गैलाना गैलानो आफाखौ जाबाय थाया खोमा थिनोसै आङो मामिखौ उन्दुनो नागिरथाराखै रुनोसै दे